नायहरनो हागोन yes like nice थांबाय गारनानै होनना बुङो थांसिगोन बिथाङा दिनै बेंगलरावहाय माबा गार' हिन्जाव गंसे लोगो लानो नंगौ दा नोंथाङा थांगोन दा आं थांगोन थांनायालाय आंलाबो आं बेखौ लोगो लानो थाङा आं खामानियाव थांसै खामानियाव थांसै समबो जाबायना बैसोबो जाबाय लोंग्लाबायानो ओमफ्राय लोङा लोंनायखौ आं बेयावहाय लोंहैया नोंथाङा जों थांनानैहाय जौ